बीजेपी भारत माता की भारत माता की তিনি লেখে তংথকমান ইচ্ছা চিনি কৃষ্ণপুর বিধানসভাनि बिसिङाव कब्जा मानिक देबरमायदि सीट लिस्टनि आमसयो दै थाम्फै गामि 5 नम्बर वार्ड जों कायसा बिजेपिनि सिकनसा पान्डा संसार लायखा तिनि न पान्डागो तिप्रामथा याकारै चिनि बिजेपि बाना रंफायखा 3 परिवारनि 10 भोटार जों चिनि बिजेपि तरफ থেকে जों बरनो खावाय खवाय लामसबो जों दिनैनि सिमि चिनि बिजेपिनि लुखुंगो जों बरनो यासागै नाखा जों जत हाबाकसे याखै बाक्सा खागे माइखेनो जों सामतांनाय गां सागान मुसुगतै चिनि दैथांखै गामिगो जों 2023 विधानसभा पाइमानि यागलो प्राय 50 फेमिलि कासाकासि तिप्रामो थायाकारै चिनि बिजेपि बाना रंफा दिनैनि सह गेमाय खायगोन तैबो जगाजग खायतंखौ बुसकानि सालो तैबो चिनि माने डेभलपमेन्ट सिभिलाइसो चिनि लगेगो फाइनाय बाङै सुनाय कमिउनिकेशन खायतंबा जगाजग खायतंगो जों बुसकानि सालो जों तैबो कटर फायगै चिनरो जों लामसुमानि पान्डा संसानाय खायनि बाङै जत चिनि तिप्रा हासिनि तापते बुसनां सागन मुसुगो जों जत फायदि हाबासे याखै बाक्सा खायगै बिजेपिनि बिसिंति खायगै चिनि तिप्रा हास्तेगो जों हामखायनि सामदांलायनाय जत चिनि तिप्रा हास्तेगो जों सारनाय चिनि ग्राम अ लामा रगो बा लामा हामियानो हामरनाय जरा दैमायानो मारनाय ते गोबां चिनि जे चिनि बुंबारानि जे गोलगै दंमानि जे मानथाय सबथाय आबहावायानो जों लगानि बाङै जों साखा